दा बड'लेण्डआव बिटिसिनि इलेक्शना जिहेतु फैथारगौ नालाय बयनावबो खालि इलेक्शनल' फैबाय थाबाय जे जों बिजेपियाबो हारसिङै बेवहाय इलेक्शन गेलेगोन ओंखायनो बयबो साखाफारा जानांगौ इउपिपिएल जाबा सोर जागोन बेयावथ' मानाव गेदेर प्रमद बर' दं बिपिएफ जाबा सोर जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दं बिजेपि जाबा सोर जागोनलै ओइ साला बे बिस्वजितआनो जानो हागौ खुलुमबाय रायजोफोर गिबियाव केथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय आरोबाव रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनै आङो आरोबाव उदालगुरि जिल्लायाव थानाय सासे बिजनेसमेन फालांगिरिनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो सानदों लोगोफोर बेजों लोगोसे आङो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय जेसया समफ्रामारिनि सोमोन्दैबो फंनैसो बुंनो सानदों जोङो बयबो मिथिगौ जे उदालगुरि जिल्लायाव थानाय सासे नयन मुंनि सासे बिजनेसमेन फालांगिरिया गावनि साखाथि फाखाथियाव थानाय माखासे गैयै सुबुंफोरखौहाय सापर्ट खालामोमोन बियो अनसुंथाइ होयोमोन नाथाय बिथांनि थांखिया मामोन बेखौ जों दिनैहाय सोराङाव नुनो मोनदों जेब्लानाखि बिथाङा बिपिएफ पार्टियाव दङमोन बै समावहायनो बिथाङा थाइसे थाइनै रां बुथुमनायनि गेजेरजोंहाय इयुनावहाय बिपिएफ पार्टिनिफ्राय ओंखारनानै बिथाङा बिपिएफ पार्टिखौहाय दुरबल नुनायनि थाखाय बिपिएफ पार्टियावहाय सोलिला बेखौहाय साननानैहाय बिथाङा बिपिएफखौ जोगारनानैहाय गाव हारसिंनो माखासे टारगेट खालामनानैहाय बिजनेस गेलेदोंमोन दा बिथाङा बिजनेस गेलेनायनि उनावहाय गावनि रांजोंहाय बर' हारिनि माखासे गैयै सुबुंफोरखौहाय मदद खालामनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन रायजोफोर नाथाय बिथांनि थांखिया मामोन बेखौ दिनै जोङो मोगथां महराव नुनो मोनबाय दा बै बिजनेसमेननि थांखियानो जाहैबाय गावनि साखाथि फाखाथिनि माखासे रायजो राजाफोरखौहाय गोथौयै साननो रोङि मानसिफोरखौहाय ओरैनो गोरिबफोरखौहाय मदद होफ्लानानैहाय सम मोनोब्ला खाबु मोनोब्ला बबेबा मोनसे पार्टियावहाय बारसननानैहाय बैसोर बायदि रायजो राजाफोरखौहाय भटार्सफोरखौहाय बोनानै लांनाय मेन थांखिया बेसोमोन दिनै जों मोगथां महराव मोनबाय जायनि मुङा नयन दा बेजों लोगोसे आरोबाव सासे इउपिपिएलआवहाय खामानि मावग्रा सासे सुबुङाबो दिनै नयन मुंनि सासे सुबुंजोंहाय बिजेपियावहाय जगदान खालामनायखौ जोङो नुनो मोनदों थिग बेबायदिनो जोंनि चिरां ओनसोलावबो बामोनगाव ओनसोलावहाय चिरांनि बामोनगाव ओनसोलावहाय सासे गावखौनो दिन्थिफ्लाग्रा मानसि सायख' सायख' अनसुंथाइ होग्रा दङ जायनि मुङा जेसया समफ्रामारि मिथिबाय दा रायजोफोर दिनै जेसया समफ्रामारियाबो बै समाव बुंबोदोंमोन आं रावबो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजोंहाय सापर्ट खालामग्रा मानसि नङा होननानैहाय थिग बेबायदिनो बे नयन मुंनि सासे बिजनेसमेनाबो बे एखे बाथ्राखौनो बै समावहाय बुंदोंमोन बिथाङा गावनि पार्सनेलि खामायनानै मोननाय रांजोंसो बेफोर अनसुंथाइखौ होदों होननानै जोङो ससियेल मिडियायाव नुदोंमोन नाथाय दिनै जों नुनो मोनदों बेबायदि मानसियानो बर' हारिनि थाखाय थेर बेथेर खालामनानै होनो सेस्था खालामनाय मोनथिबाय दा रायजोफोर बेबायदिनो जेसया समफ्रामारियाबो गावनि हास्थायनाया जाफुङैनि थाखाय बर' हारिफोरखौहाय ओरैनो अनसुंथाइ होनानै अनफ्लायो रायजोफोर मिथिबाय नाथाय बिसोरबायदि दैदेनगिरि मानसिया हारिनि थाखायनो खहा बिसोरो जेबो मावनो थाखाय बिसोरहा थांखि गैया जेब्लानाखि गाद्दियावहाय जिरायगोन ना जेब्लानाखि बिबानगिरि जागोन बै समाव बबेया गोरिब बबेया धोनि बबेया मोनजादों बबेया मोनलोङाखै रावखौबो बिसोरो सिनायनाय नङा बे बाथ्राया जुदि नंखाय सानदोंब्ला नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय फैबाय थानाय समाव जुदि बिजेपि पार्टिया हारसिंनो सरकार दायोब्ला अब्ला बर' हारिया अलखदाव गोग्लैयोना गोग्लैया नोंसोरो नायलांबाय थाब्लानो जाबाय কষ্ট কৰি দিব যে বিটিআৰত আমি ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে অকলে আজিৰ দিনটোত নিৰ্বাচন খেলাৰ পক্ষপাতী সেইকাৰণে আৰু এটা মিডিয়াকো অলপ বাইটছ লাগে মিডিয়াৰ মছলা লাগে এইখিনি কথাই অকমান স্পষ্টতা আনিব বুলি মই এইকাৰণে কৈছো আপোনালোকৰ মাধ্যমত মিডিয়াৰ মাধ্যমত এই কথাখিনি এইকাৰণে কৈছো যে বহুত ধৰণৰ এনে ধৰণৰ কিছুমান মানে এটা কুৱেশ্যন মাৰ্ক বুলি যাক কোৱা হয় এটা সন্দেহ শংকা মানুহে ব্যক্ত কৰি থাকে কি হ'ব কি নহ'ব
UPPL লগত মিত্ৰতা আছে, আকৌ UPPL লগতে মিত্ৰতা হ'ব নেকি, ইলেকশ্যনত BPF আহিব নেকি, এনেধৰণৰ কথাবিলাক শুনি থাকে। গতিকে আজিৰ দিনটোৰ স্পষ্ট বাৰ্তা আপোনালোকলৈ মই প্ৰেৰণ কৰিছোঁ। दिनै जों गोदान पार्टीखौबो नुगासिनो दङ, नाथाय बे गोदान पार्टीनि सायाव आं मानो आसि थुनानै दिन्थिदों, गोदान पार्टीयावहाय जानो गोनां लिडारफ्रा सोर, आं बेखौसो थांखिनानैहाय दिनै आं गोदान पार्टी दानायखौ हामजायाखै। मिथिबाय दा रायजो? खाबु होबाव, मोनसे आरोबाव खाबु होबाव, UPPL सरकारा मा मावमारो बेखौहाय नोंसोरो आरोबाव आनजाद नायबाव। जेराव UPPL सरकारा 1.5 बोसोरसिमहालागै कर'ना भाइरास COVID-19 नि थाखाय जेबो खामानि मावनो मोनाखै। दा बेसेखिनिखौबो आरोबाव रायजो राजाया जेबो बुजिया। नाथाय सरकार, भारत सरकार आरो आसाम सरकारजोंहाय मा थिरांथा लादों, मा डिसिसन लादों, बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजियाखै जानो हागौ। दिनै जुदि भारत सरकार बिबारा जुदि जोंनि BTR नि गेजेरावहाय बारोब्ला, बिबारा जुदि जोंनि BTR नि BTC खौ दखल खालामोब्ला, अब्ला बर' रायजो राजाफ्रा मा जागोन बेखौहाय साननानै नायनायाबो मोजां। आंखौ गोबाङानो बुंदों NDP खौ मोजां मोना नामा नोंथाङा? आं NDP खौ मोजां नङा बे बाथ्राया माब्लाबो जानो हाया। NDP नि जागायजेननाय आं मोनथिनो रोंनायनिफ्राय NDP नि मावनाय खामानिखौ आङो हामजायो, मोजां मोनो। नाथाय दि बानस' बायदिनि जि साननाय हनाय, जे अनजालि दैमारिमोन बायदि साननाय हनाय, बिसिनि साननाय हनायावहाय आं माब्लाबाबो गुरुत्व गैया आरो जोबोद। मिथिबाय दा? दि बानस'आबो सासे BPF पार्टीखौहाय सापर्ट खालामनाय सासे सुबुं बियो। अनजालि दैमारिया BPF पार्टीनिनो नेहाथारि। जेरैहाय BPF पार्टीया गोदान पार्टी नाम लानानैहाय BSU नि जायगायावहाय बनसु बानायदों, थिग बेबायदिनो आरोबाव एक्स NDP फोरखौहाय बानस'नि थ्रुयैहाय, दि बानस' अनजालि दैमारिनि थ्रुयैहाय गोदान पार्टी बानायनो थांखि खालामदों। बिनि अनगा जेबो गैया। आङो दि बानस'नि बुंनाय रावखौहाय मोनसे निउज चेनेल लाइफ एन्ड लार्निं पडकास्ट, नैबे निउज चेनेलावहाय कमप्लिटलि 1 आवार्स निबो बारा आं बिनि भिडिअखौहाय नायदों। मिथिबाय दा? दा बिथांनि थांखिया, गोदान पार्टी दानायनि थांखिया मा, बेखौहाय जोङो बेयावनो मिथिजोबदों। दा बयबो मिथिगोन दि बानस'नि गोदान पार्टी दानाय, एक्स NDP फरामनि गोदान पार्टी दानायनि मेन थांखिया मा, बेखौहाय जों बयबो मिथिगोन। बेयावहाय दि बानस' बायदि सासे दैदेनगिरि, एक्स NDP नि सेक्रेटारि जानानै खामानि मावबोनाय, बिसोरनि थांखिया एकमात्र BPF बायदि थांखि। जेरै BPF आ BLT नि जायगायावहाय BLT फोरनि थाखाय माबा मोनसे गोसोखां मेम'रेन्डाम लाखिनो थाखाय BPF पार्टी दानानै थादों, आबसुनि थाखाय UPPL दादों, थिग बेबायदिनो एक्स NDP फरामाबो, बिथांमोनाबो NDP नि नामावहाय मुं लाखिनो थाखाय बे पार्टीखौ दागोनसो होननानै बुंदों। अब्ला बिथांमोना हारि फोसाबनायनि थाखाय पार्टी दानो नागिरदों नामा? बिथांमोना हारिखौहाय जौगाहोनो थाखाय थांखि दङ नामा? निस्सय गैया रायजो। आरो गोदान पार्टी दानाय माने बर' हारिया आरोबाव बोफ्ले सिफ्ले गावफ्ले जिफ्ले जानाय, बर'नि भटआ आरोबाव डिभाइड जाबावनाय, रानफ्लेबावनाय। जोंहा मोननै पार्टी दं, UPPL पार्टी आरो BPF पार्टी। आरो बे UPPL पार्टी BPF पार्टीखौनो आरोबाव BJP पार्टीया बोफ्लेगासिनो दङ। आरोबाव गोदान पार्टी दायोब्ला बेसेबां बोफ्लेजागोन बर'फ्रा? बेनिखायनो आं बुंदों, गोदान पार्टी दानायनि अनगायै बबेबा मोनसे पार्टीजों थानानैनो खामानि माव। जोङो नुबोखादों NDPफ्रा खौसे जानो रोङाखै। माखासे NDPआ मोजां लामाजोंहाय हान्थिनानैहाय सरकारजों गोरोबलायनानै खामानि मावनो सानदों, नाथाय माखासे NDPआ गाव गावनो बिबान मोनैनि थाखाय दिनै गावस्रा गावस्रि जानानै बर' हारिनिफ्राय गोजानाव थानानै, सरकारनि गोजानाव जानानैहाय बर' हारिखौ थेर बेथेर खालामनोसो थांखि लादों। दा बे बाथ्राखौ नुनानैसो आंबो दि बानस' आरो अनजालि दैमारिमोनखौहाय आसि थुनानै दिन्थिदों रायजोफोर। मिथिबाय दा? आं कमेन्टआव नुदों गोबाङानो हामजादों, गोबाङानो पार्टी दानायनि थाखाय मोजां मोनाखै। आरो दानि गोदान पार्टीखौ दे एसेबां सापर्ट खालामगोन बेखौ माब्लाबाबो दासा। आङो फोथायो रन्जन दैमारि सारआ
100आव 100% बर' हारिनि थाखाय खामानि मावदों नाथाय रन्जन दैमारि सारनि जे आखान्थि दिबानस जायफ्रा दे सानदों गोदान पार्टी दानो बिसोरो माब्लाबाबो बर' हारिनि थाखाय माब्लाबाबो सानाखै मिथिबाय दा रायजोफोर रन्जन दैमारि सारखौहाय बख'नोब्ला बिसोरो सरकारजों मानो गोरोबनो रोङाखै दिनैसो 5 बोसोरसिमहालागै 5 बोसोरावसो दिनैहाय बिथांमोना बर' हारिनि सुथुर जानानै बर' हारिनि सरकारजोंहाय सुथुर जानानै आरोबाव गोदान पार्टी दानो नागिरदों बै समावनो मानो खौसे जानो रोङाखै बै समावनो मानो बिपिएफ जों थायोब्ला रन्जन दैमारिखौ बख'गोन इउपिपिएल जों थायोब्ला रन्जन दैमारिखौ बख'गोन बेफोरबायदि डिबाइटआ मानो जाया सरकार दाजेननायनिफ्रायनो इलिगेल बर' हारिया सरकार दाजेननायनिफ्रायनो पार्टीखौ लानानैहाय बिसोरो इलिगेल खालामखाबोखादों दैदेनगिरिफ्रा साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा दिनैहाय इउपिपिएल पार्टीनि प्रमद बर' जे सरकार बिनि हाबा मावनायखौहाय हामजायाखै आरो साफ्रोमबो प्रमद बर' खामानि मावनायखौहाय सह्य खालामनो हायाखै